जों दा बेसर नायनो फैदों आरोना गाहाय दुब्लि बारियाव लामायाव जा गोजौ गाहाय ओरैजाय आंनि उनाव माबा बिबुफोर दं आरोना थारमाने जायगा मोनसेयाव जानांगौ जों दा बेसर नायनो फैदों माबायदि जादों नोंथाङा भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय दिनै ब्लगा बेनो जासिगोन बेसर नायफैनायानो नोंथांमोना नायलांदो नायदो ओरैजाय दुब्लि बारि गोजा आरोना लामाया नुदों गलासो जाम्पिं इस जाम्पिं ओरैजाय मोसौ फिसा दं आरो मे नैबो जिरायग्रा दं आरोना नै बेसर नायनो फैबा जिरायग्रा नैबो बांखा थायोमोन आरोना गैला एबार बांखा गैया मैदेर नेग्रा जायगाया गला सा खन्द्रा बारि नुनो आरखायो नुखाबाय दा गोजौ गायजों नुदों बेनो जाहैदों बेसरा ओमफ्राय मोनसे बैयो नै बैयो बे गोथां नुनाय गासिबो आरोना नैबे मालिकनि बिहुला इउटुबारनि आरोना गैया गैया सोरनिबा सोरनिबा बेसरखौथ' मिनिबोबाय जों एकदम हाजों समान समानाव बिबार लाजोबबाय नैबे जुखाम बारि आरोना बेखौ रजहांबाय नै फांसे ले रजहांबाय जोगोनार बिफां फोदोंसोलै जोगोनारखौबो गलासो सोर सोरनिथिं जोगोनार बिफां फैयो कमेन्टआव गावसिरलाय एबार दाउसेना खेबख'सिगोन गला दाउसेन बाखायो ओरैजाय नैबे कारेन्ट थारफ्राव लाइनल' थायो नैबेवहाय जों सिगां दाउसेन नेफैबाय थायोमोन आरोना जिरायनानै न' बानायलायनानै सानसेनो फुंनिफ्राय सेसायाबो गोगोम दं सेसाबो होफैबाय थायोमोन बेसरानो एसे फिथाइया दङ एसे मोनसिगोन बिहुला इउटुबारा गोगोमैनो दालाय गंसे बायनो हाखाबाय आरो गंसे बायबावनो हाबानो जाबाय नोंथाङा दा साननो हादे गंसे बायनो हाखाबाय गंसे बायबावनो हाबानो जाबाय होननायखौ बैखौ साननो नाङा दे ट्रेक्टरखौसो होनदां ट्रेक्टरखौसो बिदि गोजारा जों बैयाव नुबोनाया थारमाने एबार सोरनावबा बेसरा जायनाव जादों जाखादों बा जायनाव जायाखै गैखाया आरोना बेसरानो एबार ना जेबो फैजाया बे साइडआव ओमफ्राय जाय नुखादों दा बेवहाय बेसेबां सेसानाव होफै आदसा भिडिअखौ फुल वाच खालामदे लोगोबो वाच टाइमनि गोनांथि जागासिनो दं वाच टाइमाबो कमप्लिट जायाखै थाबैनो वाच टाइम कमप्लिट खालामना होगोन होननानै आसा खालामबाय सोरबा आखल गाज्रिनि खामानि लामा जालांजोब्बाय जानोलै नै माबानो खुफ्रामलायनायनो सेसासो गेलेदों खोमा बाराबा सेसायाबो फिसा थायालाय बेयाव गिदिर गिदिर थायो गोगोम गोगोम थायो बेयाव मोनसे माइ रोगानायाव माइ फानगासिनो 5 केजि बिदिनि अफाराव थायो अबेबा फिसा फिसाबो थायो आरो मथा मथि 5 केजि हाइस थायो औ जों दा बैग्रि जाहैनोसै बैयाव ओमफ्राय नैबे बिथांमोननि न' गोदान लुदों जाहैदों बेखौबो नायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जों दा बैग्रि जालां थांसै आरो बिथांमोननि न' गोदानखौबो नायनोसै नोंथांमोना नायलांफाबाय थादो आरोना जोंजों थोदो बिदिबा भिडिअखौ बेगजों देखायबाय थानोसै आं सोरनिबा जुखामखौबो माबासो थुयोसो खोमा ना गायोसो सिन बोनानै ओमफ्राय जोंथिं बिदि गाया आरोना डाइरेक्ट फोजोबोसो नैबे वाटार साप्लाइ आरोना बानायगासिनो दं जों दा बैग्रि जानो थांगासिनो दं आरोना फिथाइ नायनोहाय मोननानैसै थांगासिनो दंब्ला नोंथांमोना नायलांगासिनो मावजिनि आदब थुआव ना मायावमोनलाय दैयाव गारहरलायनाया ट्रेक्टरखौ माबानानै बेबो बेयावनो बानायदों आरोना ट्रेक्टरखौ होसोबोनानै बेखौ बुथारफैदों आरोना बुथारफैदों नैबे खन्द'आव नङाबा थैबावा उनाव थांखांफिनबावो सेस खवारि जाजोब्बाय आरोना नै जायगाया बैग्रि बिफां गैला माथो बैग्रि फिथाइयाबो माथो गोमोनखौनो नुला बिखा गोरलै गोरलै मानसिफ्रा फैनानै मोनाफ्रावथ' दा फैखा खिन्थु जायफ्रा गिखाव बिथांमोना मोनायाव दाफै दे मोनायाव फैबा खिन्थु नोंथांमोना सिबि जागोन एबा माबा मोनसे नुजाय जागोन नों जाबाय दाखोर थालिर बागान जागोन सेसा फैलाबाय थागोन बैग्रि जाफैलाबाय थागोन बैग्रि बिफां गैला नै थालिर बागान बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोना बेयाव न' लुगासिनो आरोना नै हाबा ओंखारबोसिगोन एल साइस होसिगोन माथो बेखौलाय प्लास्टार कमप्लिट हाफ वाल नि र' नैबो कारेन्ट दं आरो नै सर्ट जानायनिसै कारेन्ट गैया
बैसोर पेन्जा जाना दं नै बैयाव बनो दं सिखा दंफा अय उनाव बिदिनो हासिगोन गय बागान गोजा आरोना ओरै सेस कमप्लिट जों गोदो फरायनाय एल पि स्कुल आरोना इयो गोदो बेयाव हाबोमोन आङो भिडिअ बायदिनोसै भिडिअ नायना मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो गोजोन गावसिबो लास्टआव आंनाव बे थाखायो बेबायदिबा थाखायो